दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं खिलिखां ब्रह्मआ। मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों आख्रासुनि थांखि लानायजों एबसुआ जेब्लायबो कमप्रमाइज जाया। हारि दानायनि सानस्रिखौ नाथ्रोदनानै गावनि मुलाम्फानि थाखाय हाबा मावब्लानो जेंना फैयो बुंदों मिहिनीश्वर बसुमतारिया। हारि दानायनि थांखि सानस्रिफोरखौ नाथ्रोदनानै गावनि नेहाथि खुथा मुलाम्फा राजखान्थि मुलाम्फानि थाखाय हाबा मावगोन अब्लानो जोंनाव जेंना फैगोन। क'क्राझार आरएमबी देहा फाहामसालिनो SBI नर्थ इस्ट सार्कल गुवाहाटीआ अनसुंथाइ होदों। UBPनि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्मआ बुंदों बिटिआर गोरोबथानि दफाफोरनि सायाव सावरायनाया मोजां जादों। बिटिआर सरकार आरो लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनायाव थुनफावथाय दिन्थिफुंनो लाहार फाहार। बुथारनाय जाथायखौ लानानै बाक्सानि सालबारि बाजाराव राष्ट्रीय बजरं दलआ गोख्रों सोमावसारदों। उन्दै बैसोनि गथ'साखौ आयेन बेरेखा खामानिनिफ्राय रैखाथि होनो पानेरियाव बड'लेण्ड काउन्सिलिं सेन्टार बेखेवदों। मोब्लिब बिलनि बेसेन बांनायखौ लानानै चिरां जिल्ला आम आदमी पार्टीआ गोख्रों धरना होदों। बाक्सानि सालबारियाव गिख्रंथाव अर खामनायजों गंनै गलाया सिलिंखार आरो गोबां लाखनि बेसादफोरा खहा। दिनै सानसेनि रादाब फरायथिनायाबो एसेनोसै। गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर'थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।